साबस्क्राइब खालामनानै ला डिबि टेक्निकेल इउटुब चेनेलखौ आरो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अल होनानै ला। खुलुमबाय, नोंथांमोना दायो नायगासिनो दं डिबि टेक्निकेल इउटुब चेनेल। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नोंथांमोना गोबाङानो इउटुब चेनेल खुलिबाय आरो खायफानि चेनेलफोराव गोबां हाजार भिउस थांगासिनो दङ आरो खायफानि चेनेलफोराव बोसोरसे बारब्लाबो भिडिअ होबाय थाब्लाबो खस्थ' खालामब्लाबो खायफानि चेनेलफोराव 50, 100, 200 बिदिल' भिउस फैयो। सोरनियावबा हाजारल' नङा, लाख, सोरनियावबा मिलियनबो भिउस थांलायलाङो आरोना। नोंथांमोना बोसोरसे बा बोसोरनै जाबाय खायफानि इउटुब चेनेलफोरा, बिथांमोना माने भिउस फैनो बिराद भिउस फैजानो लुगैयो आरोना। बिथांमोननियाव माने बिराद खम भिउस फैयो। दा बे खम भिउस फैनायनि थाखाय नोंथांमोना गावनि चेनेलनि भिडिअफोरखौ माबायदि ट्रेन्डिंआव लांनांगौ एबा माबायदि खालामोब्ला भिउस मोनगोन, नोंथांमोननो आङो स्टेप बाय स्टेप खिथालांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय। बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। जायफोरा भिउस फैजानो लुगैयो, नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों। नोंथांमोना जिनाखि जोङो मोनसे ट्रेन्डिं फैयो इउटुबाव, मालाबा ट्रेन्डिं, सिगां समाव दैबानानि ट्रेन्डिं फैदोंमोन। बे दैबानानि समाव नोंथाङा दैबानानि टपिकआव भिडिअ बानायोब्ला भिउस मोनो। दा बिदि ट्रेन्डिंखौबो नायनानै मालाबा बानायनांगौ जायो। बिदिबो चेनेला जुदि ग्र' जानोबा आरोना। बेनिफ्राय दायो आं नोंथांमोननो खिथानोसै माबायदि मोनसे सिस्टेम दङ। बिदिनो मोननै मोनथामसो जोङो भिडिअफोरखौ आपल'ड खालामनानै दोनो। आपल'ड खालामनायनि उनाव जोङो माखासे सेटिंसफोरखौ नाया आरोना। क्रमआव थांनानै सेटिंसफोरखौ नायनांगौ। जोंबो मालाबा बावगारनानै थायो। दा गोबाङानो इउटुब चेनेलाव डाइरेक्टल' भिडिअफोरखौ आपल'ड खालामो। किसुमान डिसक्रिपसनफोरखौ मोजां लिरा, किसुमान टाइटेलफोरखौ, खायसे थाम्बनेलफोरखौ बाहायनो रोङा। दा थाम्बनेलफोरखौबो बाहायनो रोंनांगौ, थाम्बनेलफोरखौबो होनो रोंनांगौ। नोंनि थाम्बनेला जुदि मोजां कुवालिटि गोनांबा बयबो नोंनि थाम्बनेलखौ भिडिअआ नंमारगौलै होननानै क्लिक खालामनानै नायखायो। दा बिदिबा लोगोफोर, माबायदि भिउस जोङो बारायनांगौ, माबायदि भिउस लाबोनो हायो गावनि चेनेलाव, जोङो बिदिब्ला सोलोंनानै लानोसै। बिदिबा फैदो जोङो मबाइलनि स्क्रिनाव। बिदिब्ला फैदो जोङो वाइटि स्टुडिअ'आव। वाइटि स्टुडिअ'खौ अपेन खालामनानै लादो। बिनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना नैबेहाय आङो दायो नबजित नार्जारिया देरहासार जाथारनांगौ होननानै भिडिअ बानायदोंमोन। नैबेहाय थुदो। बे खनसे थुबाय आङो वाइटि स्टुडिअ'आव फैनानै। नोंथांमोना नैबे पेन्सिलाव नैबे पेन्सिलाव थुबानो जाबाय। बे पेन्सिलाव थुनायनि उनाव नैबे डिसक्रिपसनफोरखौ बेफोरखौ मोजां लिरबानो जाबाय। आंना दायो डिसक्रिपसनफोरा लिरखानाय दं नालाय आङो बेखौ कपि खालामनानै लाबोनोसै। आंना डिसक्रिपसनफोरा लिरखानाय दङ, नैबेहायनो बेफोरावनो दङ। नैबे बिग आपडेट ओइचएस फाइनालनि बेफोराव दङ। नै आं खनसे ओरैल' थुहाबबाय, ओमफ्राय ओरै थुहाबनानै बेखौ कपि खालामनानै नैबेहाय होफैनोसै आङो। नैबे नबजित नार्जारिनाव होबाय आङो। नै पेन्सिलाव थुफिनबाय, पेन्सिलाव थुनानै नैबे डिसक्रिपसनाव थुबाय। ओरै थुहाबनानै खनसे थुहाब बेहाय, ओमफ्राय पेस्ट खालामनानै नैबेखौ सेभ खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो भिउस मोननायनि थाखाय मा खालामनांगोन, नैबे टेग केटेगरि कमेन्ट एन्ड मर नुदोंना, नैबेहाय मर थुनायनि उनाव नै नायनो हागोन आङो मा टेग खालामदों। नबजित नार्जारि, DID, लिटिल मास्टार, माबा बिदि खालामदों। दा माने नबजितनि सायाव भिडिअ बानायनाय बिराद सोलिगासिनो नालाय। दा नोंथांमोना नैबेहाय मोनसे आङो एगजामपोल देखायगासिनो नोंथांमोना बेखौ क्ल'ज खालाम। बेनिफ्राय इउटुबाव फैबानो जाबाय। नैबे इउटुबाव फैदो। नोंथांमोना बेहाय बेलेगबो टेग लिरनो हागोन। हमनानै ला दायो जोंनि बर'नि गोदान एलबाम फैगासिनो दं। गोबां मानसिफ्रानो निउ बड' एलबाम होननानै सार्च खालामो। बांसिन मानसिफोरनो निउ बड' एलबाम 2022, ओमफ्राय निउ बड' एलबाम 2022 फुल ओइचडि ओंखारदों। निउ बड' एलबाम भिडिअ 2022, निउ बड' एलबाम फुल ओइचडि, नै बेफोरबायदि गोबां टेग दं। गोबां सार्च खालामनाय दं आरोना। बेफोर फार्स्टआवनो निउ बड' एलबाम लिरोबा सोरनिया फार्स्ट टपाव फैगोन नायदो नोंथांमोना, सोरनिया दायो फार्स्टआव फैदों। दा नोंथांमोना निउ बड' एलबामखौ नैबेहाय फै, नैबे टेगआव लिर, नैबे टेक्सआव एड टेक्स, बेयाव लिरबानो जाबाय। नोंथांमोना निउ बड' एलबाम लिर। होमबाना मानसिफ्रा निउ बड' एलबाम लिरनानैबो सार्च खालामो नालाय। दा नोंथांमोना बे टेगखौ लिरबानो जाबाय आरो। बेनिफ्राय नैबे सानजाबसिननि गाहायाव मोनसे माबाखौ होबानो जाबाय आरो, टिसिनखौ ओरै होदो। बे टेग जाबाय।
बेनिफ्राय नोंथांमोना गोदान बेलेग लिरबावलाय बड'फ्रा मा बांसिन सार्च खालामनानै नायो हमनानै ला दायो नबजितनि सोलिगासिनो नालाय नबजित DID लिटिल मास्टार सिजन 5नि दा नबजित लिरबाय आङो नबजित नार्जारि DID लिटिल मास्टार फैगासिनो नबजित नार्जारि डान्स नबजित नार्जारि एपिसड माबा माबि बिदि फैगासिनो आरोना दा नोंथांमोना नैबेहाय लिरदो नबजित नार्जारि लिरदो नबजित नार्जारि डान्स होदो ओमफ्राय नैबे तिरसिनाव थुदोलाय बिदिनो बड' कमेडि भिडिअबो होनो हायो बड' कमेडि भिडिअ मेरला फैयो नै बेफोरबायदिनो बड' कमेडि भिडिअ बड' निउ कमेडि भिडिअ माबा माबि दा बिदिनो नोंथांमोना बे मानसिफ्रा बिदि लिरनानै सार्च खालामखागोन नालाय नोंनि नैबे टेगाव बहायनाया दा बिदिनो माने भिउसआ थांगोन आरोना निउ बड' कमेडि नैदि कमेडि लिरदो नैबे तिरसिनाव होदो ओमफ्राय बे जाजोबखांबाथाय नैबेयाव सेभ खालामदो होमबानो माने मानसिफ्रा सार्च खालामनानै नायबाथाय निउ बड' कमेडि माबा माबि सार्च खालामनानै नायबाथाय नोंनिया फैसिगोन आरोना चेनेला फार्स्टआवनो थ' नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायनानै गावनि चेनेलाव माबायदि भिउस लाबोनो हागोन एबा माबायदि भिउस लाबोनांगौ एसेब्लाबो नलेज मोनबाय जानांगौ बिदिनो नोंथांमोना टेगफोरखौ मोजाङै लिरबानो जाबाय डिसक्रिपसनफोरखौ मोजाङै लिर टाइटेलफोरखौ मोजाङै बाहायबानो जाबाय थाम्बनेलफोरखौ मोजाङै हो होमबानो माने नोंनि भिउस फैनाया रोखा आरोना दा नोंथांमोना भिउस फैयाखै होननानै किसुमान डिमटिफाइ जानाङा माने नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअखौ होबाय था बिनिफ्राय नोंथांमोना टेगफोरखौ मोजां होब्लानो जाबाय होमबानो माने भिडिअआ ट्रेन्डिङाव थाङो आरोना थ' बिदिबा लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबा दिनैसो गोदान नायदोंब्ला नोंथांमोना दिनैसो नुजेनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला इउटुबजों रिलेटेड थानाय आङो बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थायो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबां सोलोंनोबो मोनगोन आरो माखासे मिथियै बाथ्राफोरखौबो मिथिनो मोनगोन बे चेनेलनि गेजेरजों जायफोरा मिथिखायो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरब्लानो जाबाय जायफोरा इउटुब चेनेल सालायनायाव प्रब्लेम मोनदों एबा गोदान फैदों इउटुबाव दा नोंथांमोननि थाखाय आं जेसेबां एक्सपिरियेन्स मोनबोदों बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो एबा नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे चेनेलखौ खुलिनाय जादों नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो थ' बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन